जिउआव नांगौमानि बिनाय बेसादफोरखौ होफैगोन सना संसाराव नोंनि थाखाय बयजोंबो जुजिलांनो हागोन आं सना बार'खा दैजों जुजिलांगोन नों बिनाय गासिबो होफैजोबगोन आनान गसाइनाव आं नोंखौ लुबैयो सान हर आं नोंजोंल' सिमां सुजुयो जानजिनि दैहुआव आगर होलायना गंगार हाजो सेरफांनि नों हायनारि सना दावराय जाहारनि नों दावराय सना मेगन नोजोराव आंनि नोंल' सना गोसोनि खोथा गोसोआव सना फोरमायनो सानबाबो फोरमायनो हाया नों फैगोन लामायाव आंखौ सना सिमांसो जागोन नामा नोंखौ हास्थायनाया नों फैगोन लामायाव आंखौ सना सिमांसो So guys नोंथांमोना दायो बे एलबामखौ नुनो मोनबायना मेथाइनि मुङानो जाहैबाय जानजिनि दैहु बे एलबामावहाय फाव खालामदों फावखुंगुर लिंसार बसुमतारी लोगोसे फावखुंग्रि फुजि बसुमतारी सानैबो जोंनि बर'नि खुब मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि होननानै जोङो बुंनो हायो स' बेनिनो सुंद' डिटेल्स महरै आङो खिन्थानो आखायाव लादों नोंथांमोननि सेराव बे एलबामखौ दिहुनदों JNB पिक्सार इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखौ दिहुननाय जादों बेनिनो सुंद' डिटेल्सै बे JNB नि आबुं महरा मा बेखौ आङो खिन्थानो आखायाव लादों आङो मिथिनो मोनदों बेखौहाय JNB आ जाहैबाय जायखौ जोङो सिगांनि समाव एबा दासिमबो खुगा मेथाइनि राजा होननानै जोङो मोनथियोमोन जायनि मुङानो जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांनिनो आंगो बिहामजो बे फावखुंग्रि फुजि बसुमतारीया बिथांमोनानो दिहुनदों दा जोङो बेखौ बुंनो हायो JNB पिक्सार प्रडाक्शन गोलावै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म पिक्सार प्रडाक्शन जोंनिनो बयनिबो सिबिजाथाव बर'नि गिबि रेडिअ महरगिरि एबा बर' मेथाइनि सिनायथि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांनि मुंजों बिथांनिनो फिसाज्ला विंकल ब्रह्म आरो बिहामजो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फुजि ब्रह्मआ सोरजिनाय बे इउटुब चेनेला अरायबो लं लास्टिं जानानै थाबाय थाथों जोङो सापर्ट होनांगोन बेखौहाय लोगोफोरना जोङो बेखौ सापर्ट होनांगोन जाहाथे बे चेनेला जेरै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जों बर'फोरनि गेजेराव इयुन जोलैफोरनो लामा दिन्थिलांदोंमोन बेबायदिनो JNB पिक्सार्स इउटुब चेनेलाबो माखासे देंखोनि गेजेरजों जोंनि गोदान इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म जानानै थाहैयो बेखौ जोङो मिजिंथिनानै बिथांमोननि बे चेनेलखौहाय जोङो सापर्ट खालामनानै होनांगोन स' आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो नोंथांमोना बेखौ फुल क्लियारिटियाव नायनो थाखाय आरो भिडिअखौ आबुङै नायनो थाखाय नोंथांमोना बे JNB पिक्सार इउटुब चेनेलावहाय थांनानै इउटुब नायहैनो हागोन आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन स' आंबो साबस्क्राइब खालामाखै चेनेला गोदानसो आं दहाय नायजेनब्ला साबस्क्राइबारा अनलि 2K आनो गैयामोन दायो 6.31K साबस्क्राइबार जानानै दङ स' नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे चेनेला जौगायो आंबो साबस्क्राइब खालामबाय आरो बेल आइकनखौबो आंबो अल बाटनावहाय क्लिक खालामना लानोसै मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि जेसेबां भिडिअ गोदान आपल'ड होयो बियो थाबैनो आंनि नटिफिकेसनाव नुजाफैनो हानाय बायदि आरो जायफोरा जेसेबां मोजां मोनो भिडिअखौहाय लाइक खालामनानै हो आंबो लाइक खालामबाय दा लाइकआ टटेल 8.8K दङ नै दा बेनि JNB पिक्सार्स प्रेजेन्ट बेयावहाय माखासे
डिटेल्स होनाय दङ बेखौ जोङो नायनि माखासे बाथ्राखौ आङो दहाय खोन्थाखाबाय आरोबाव फिन आङो खिन्थालांनि बे JNB पिक्चार्स चेनेलनि आन्डाराव जेसेबां नैबे एलबामनि आन्डाराव खामानि मावदोंमोन बिथांमोननि माखासे डिटेल्सखौहाय बेयाव डिसक्रिपसनाव होनाय जादों स' स्टार्टिंआव दंखायो जाहैबाय लिंसार बसुमतारी एन्ड फुजि बसुमतारी बेखौनो प्रडिउस खालामदों विंकोल ब्रह्म आङो खिन्थाखादोंमोन बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनिनो आंगो बिसाज्ला फावखुंग्रि फुजि बसुमतारीनि फिसाय विंकोल ब्रह्मआ बे एलबामखौहाय प्रडिउस खालामदों डान्साराव दङ जाहैबाय भइसआवहाय लाचित सुदेम जज ओमफ्राय दशरथ नबजित दशरथ अरगें तुषार बिरखां एन्ड देरहासार स' बिसोर डान्सार भइस डान्सारफोरनि नेम आरोबाव गार्ल्स डान्सारफोरनि नामखौबो आङो खिन्थानानै होनि बैष्णबी ओमफ्राय फैसालि जुगामि एन्ड निजोमा आरो बिनिनो सेकेन्ड अपसनाव दङ जाहैबाय करिय'ग्राफार एन्ड डिरेक्सन होदोंमोन बिथांनि मुङानो जाहैबाय पुर्न बसुमतारी आरोबाव बे एलबामखौ जायहा खेबदोंमोन आरोना पस्ट प्रडाक्सन खालामदोंमोन बिथांनि मुङानो जाहैबाय जयन्त बसुमतारीनो आरोबाव एसिस्टेन्टआ दङ जाहैबाय बिमानसा बर' आरोबाव मेकआप आर्टिस्टआ दङ जाहैबाय मन'लाभलि ब्रह्म एन्ड मनिका बसुमतारी आरोबाव जाय बे एलबामावहाय कालारिंनि खामानि मावदोंमोन बिथांनि मुङानो जाहैबाय बेनो जयन्त बसुमतारीयानो लाइटआवहाय दङ जाहैबाय बिरबल सुसिल एन्ड दानसोरां स' बे मेथाइखौहाय जायहा देंखो होदोंमोन सुजुदोंमोन बिथांनि मुंखौबो आङो खिन्थानानै होनि गाहायावहाय दङ जाहैबाय जायहा देंखोगिरि सिंगार नयन बरगयारी बिथाङानो बे मेथाइखौहाय लिरदों आरो देंखोबो होनानै होदों स' मिउजिकखौहाय होदों जाहैबाय जाय देंखोगिरिजों लोगोसे फुलुं बेवहाय लिरनानै होदों मिक्सिं एन्ड मास्टारिं बेयावबो फुलुङानो ओमफ्राय स्टुडिय'नि नामा गगिलिंग बेयो गगिलिंग बबेयाव दङ बे स्टुडिय'आ जानांगौ आंनि आन्दाजाव बिथांमोननि क'क्राझारावनो जानांगौ खोमा आं खिन्थु खोनाफेराखैमोन बेनो फार्स्ट टाइम आरोना स' नोंथांमोनाबो मोजां मोनदोंब्ला एलबामखौ नायनानै गोबां कमेन्ट होनो हागोन नै गोबां मानसिफोरनि कमेन्ट होनाय दङ आरोबाव लोगोसे नोंथांमोनाबो फुल भिडिअखौहाय बे JNB इउटुब चेनेलावहाय थांनानैहाय नायहैनो हागोन आरो